सानदोंदि जों बिदि हाबा जानायनि डिसिसन लाबाय आरोना दिनै उपाय गैला। आयु नोंथांमोना गोबाङानो होनबाय थायोमोन माला हाबा जागोन माला हाबा जागोन, हाबा जामारबाय। ओमफ्रायहाय दायो बिहाव न'आवनो दङ आरोना। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जायनि सायाव भिडिअ लाबोदों आं दिनै। दिनैनि आपडेटआ मोनथाम मोनब्रैनि आपडेट जागोन आरोना। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिथिनानै मोनगोन। आरो बयबोथ' माने थाम्बनेलाव नायनानै गेमस्रि आब'खौ हाबा जाबाय होननानै साननो हागौ आरोना। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबासो मिथिनानै मोनगोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नैबे आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायनानै लाग्रो, ओमफ्राय लास्टाव बुंगासिनो दङ। सानदोंदि जों बिदि हाबा जानायनि डिसिसन लाबाय आरोना दिनै उपाय गैला। नोंथांमोना गोबाङानो होनबाय थायोमोन माला हाबा जागोन माला हाबा जागोन, हाबा जामारबाय। ओमफ्रायहाय दायो बिहाव न'आवनो दङ आरोना। ओमफ्राय नै आंनि बिबोनाङा हाबा जानानै माबायदि मोनदों बाजै? बिराद मोजां। ओमफ्राय इमान मोजां बिबोनां मोनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना। बिराद मोजां बिबोनाङा। आंखौ ओंखाम ओंख्रिखौनो संनो होलाया। आंखौ ओंखाम ओंख्रिखौनो संनो होलाया आरोना। बिराद मोजां बिबोनाङा आंनिया। बिराद मोजां नुदों। मोजां नुदों ना? थेंक इउ। मोजां नुनायखायनोथ' नोंसा आदाया आंखौ हाबा खालामनानै लाबोबाय आरो। बिराद मोजां। बिहाव बिखुनजोआबो बिराद मोजां। नै बिराद देलायनानै थायो। आङो जेबो होना होमबाबो बिहावफोरा। बिखुनजोआबो जेबो होना बिराद अनो आंखौ। आं मानसियानो मोजां नालाय बेनि थाखायनो अनो आरोना। आंबो अनो नालाय बेखायनो आंखौबो अनो। थ' बेनोमोन, हाबायाव लिंनाय जायासै। गाज्रि मोनना। दाथ' लोगोफोर गेमस्रि आब'आ मा बुंखो बेखौथ' नुनानै मोनखाबाय। आरो गोबाङानो गेमस्रि आब'खौ हाबा जाबायबो साननोबो हागौ आरो सानाखैबो जानो हागौ आरोना। बिनिनो आरोबाव मोनसे आपडेटखौ नायनानै ला आरोना। माने आदा जेम्सआ हाबा जाखांनायनि उनाव मा बुंदों नैबे क्लिपखौ फारसेनिफ्राय नाय। बिराद मोजां बिबुंथि होदों आरोना। बेखौ साननो हागौ आदा जेम्सआ जादों होननानै, बे नाथाय जाय माने हमदांना मोनदों बिसोरो माने बुजिखागोन आरोना बियो सोरखौ बुंदों आरो जायखौ बुंदों बिसोरो हमदांनानै मोनखागोन। नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै ला फुल। हाबायाथ' जाबाय, रां एसे बुथुमना दोननायजों खामानि मावनानै दा फैसाया जोबनानै जोंहानि आफाया औवा फिसा फिसा बै सोनाबा दैमा सेराव गायना दोनना औवा फिसा फिसा फाननाय दंमोन। बेस्राया 5,000सो 6,000सो मोनदोंमोननो। गावगाय बाजार खालामखांनानै 4,000सो दंमोन। हाबा जोबखांनाय लोगो लोगो आफानि फैसाखौ खावनो गोनां जादों। बेनिफ्राय आफाया फैसाखौ नागिरना मोनासै। सानखाबाय बे फिसालायानो लाबाय बे हाबायाव दाख्लैबो बिदि देखायनो। आफाया दा होखारबाय, होसोबाय, खारबाय आं गिनानै। दा हाग्रा बारि बारि ओंखाम गैया। फुङाव खेबसे केसारि मोनजायो, सानफुआव गैखाया। मोनायाव सेम बेफोरबायदिनो सानबा 6 दिन जालांबाय। मेगन मानि गोथौ गोथौ जालायलांबाय। आरो मानसिफोरजों रायजानाय बुंजानायखौथ' दा बुंखासै। आंनि काहानिया बेफोरबायदि। सेंग्राफोर, रां रुफा गैयाब्ला, थाखा फैसा बुथुमनानै लानो हायाब्ला सहसाव हाबा खालामनाङा। आं बायदि जागोन। नङाब्ला बिफानि 4,000 फैसाखौ लानानै खावनानै होसोजानाय। दा हाग्रा हाग्रा गिदिंगासिनो दङ। जोंहानि आफाखौथ' मिथिखागो, जाबायदि दादागिरि आरो गरमबो मानसिया। बेनिफ्राय जोबोर अनसुला, बिराद मानसि अनो आफाया। बिहामजोखौबो जोबोर अनो बियो, बयखौबो अनो बियो।
ओरैबायदि अनो मानसिया बियो गुबुननि माबा खालामा जानला मोनला खालामा मानसि अनो बियो दा आंखौ आरो अना आरो आंखौ होखारना हरदों बेनिफ्राय दा गिनानै बाजैनोबो नोंसोरनि कलखौ हरनो हायाखै बोरैब्ला आफायासो हरदो आंखौ हरदो होनना मिथिबा बिहामजोखौबो रायनो हागोन बेनिखायनो खारा दंफैयो आं हाग्रायाव बिराद दुखु जाना दं फंबायमोन मोनजाया मोनलोङा ओरैबायदि दुखु मोनदो हा रां रुफा बुथुमनानै ला फंबायमोन नङाब्ला आं बायदि खारनांगोन जुलि जानोब्ला गोबां रां नांगौ रांखौ मोजां बुथुमना ला हाबायाव थाखा फैसाया स्र' जोबजोबगोन बेनिफ्राय नेक्स्ट दिननिफ्राय माखौ जागोन मागोन नायदावबाय थानांगोन दाहार लानानै आरो जुलि खालामना लायोब्लाथ' गैबावला खालामनाय समाव दाहार लाबाय दाहारखौ माजों मारिगोन बेफोरबायदि जानाङा फैसाफोरखौ बुथुमजोबना लाग्रो बेनि उनाव आरामसे हानाय बायदि जुलि खालाम नङाब्ला औवा फाननाय फैसाखौ खावना लानानै आं बायदि हाग्रा गिदिंथिंनांगोन दा आं मा जादों मिथिबायना बै जों गंगार थाइसुम होनना बुङो गोलाव गोथां जायोना मोनबा गोसोम जायो गोदैथार ओरैबायदि दङ बे जायगायाव बेखौनो जायै दंगासिनो दं आङो दाथ' आदा जेम्सनि भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय आदा जेम्सआ सोरखौ बुंदों आदा जेम्सआथ' बिफा औवा गायनाय फानना बिनि फैसाखौ खावनानै ओरै थोरै होननानै बुंदों बेखौथ' मिन्थिखादों आरोना आदा जेम्सआ मा साख्रि मावो बेखौथ' बयबो मिन्थिखागौ आरो आदा जेम्सआ बिदि जाथावथाव ना मायो कमेन्ट खालामलाय आदा जेम्सआथ' बेफोरबायदि जाथावानो आरोना बयबोथ' मिन्थिखागौ बियो माने गुबुनखौसो बुजायदों आरोना नोंथांमोना आदा जेम्सआ जादोंबो साननो हागौ बिदिबा नैबे मोनसे आपडेट भिडिअखौ नायनानै लालायदो आरोना माने जाय सेंग्राफोरा बाइक साखावो बिनि सायाव मोनसे गिदिर बिबुंथि आरोना आदानि दाथ' दैज्लां बोथोर हाबबाय दा किसुमान जायगाफ्राव अखा हायाखै हाद्रिफोर जाना दङ थारमाने खोथाया आंनि बायदिब्ला मा जागोन बाइक सालायनायाव हाद्रि जाहोनायनि जागोन लोगोसे माबाफोरबो दायबो थानो हागौ जायनि जाहोनाव बेसांखिनि जाथाया जादों बेवहाय बाबुमोन आं मोनसे खोथा बुंनि नोंसोरथ' बाइक बायनो हानाय बैसो जाखायाखै नङा होमबा बाइकखौथ' नोंसोर बायनानै लायाखै मासो बायना होदों नङासै होमबा नोंसोरनि फैसाजोंथ' नोंसोर थैखो गोलोमदै खालामनानै बायाखै बेवहाय बे बाइकखौ बायनो थाखाय बेसे खस्थ' जायो मिथिगौ ना बिराद खस्थ' आरो जुदि किस्ति हरनांगौबा गाव ना बेदर जानांगौखौनो दिनथ'नानैबाबो हरनो गोनां जायो किस्तिफोरखौहाय दा सालाय आरो मोजां सालाय दा गावहा पावार दं होननानै आं हायो होननानै जानला मोनला सालायनो नाङा मानोना सोरखौबाबो नायनांगौ माने गुबुनखौबो नायनांगौ अकल गावखौल' नायबा जाया हा अकल गावखौल' नायबा जाया गुबुनखौबो नायनांगौ नोंनि दादागिरिया जेरावबो सोलिया बेखायनो फंबाय बिनानावमोन सोरबा स्कुटि सालायोबा सोरबा बाइक सालायोबा हनै हाद्रि जाहोलायनायनि बायदिसो मोनबाय आङो माने बाइक सालायनायाव हाद्रि जाहोनायनि बायदिसो मोनबाय माने बिनि गुबै थंखौथ' मिथिया नाथाय आं लिरनाय नुदों गान्जा सोबनायनि होननानै लिरनाय नुदों आरो एक्सुवेलि नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ बिनि गुबै बाथ्राखौ मिथिया नाथाय बेयाव आं जा खोनादों हाद्रि मोनजादों ना मोनजायाखै होननायखौहाय ना दा आं सान्दों हाद्रि जानाय जायि दा बयबो जुदि गारि गुराफोरखौ मोजां सालायोब्ला एक्सिडेन्टफोराबो खम जायो आरो बेफोरबायदि नांलाय खमलाय दावराव दावसिफ्राबो खम जायो दा सेंग्रा नालाय बाइकफोरखौ साखावो सालायनांगौ बाइकखौ नाथाय बबे लामायाव माबायदि सालायनांगौ बेखौ आन्दाज खालामनानै सालायनांगौ आरो दा आंनि आन्दाजावथ' बेसो एकदम मेनलिहै हाद्रि जाहोनायनि जोंबो सालायो जोंहाबो बाइक दङ गैया नङा बोरायबाबो दङ जोंहाबो खिन्थु जि जायगायाव जाबायदि सालायनांगौ बेयाव बेबायदि सालायो आरो माने अभार नङा खारन बे बाइकखौहाय दिनै नोंसोर बायनो हायाखै बेखायनो नोंसोर देखायनोबो नाङा बिमा बिफानिफ्रायसो मोननाय दा बैसोआवथ' नोंसोर मा बाइक बायनो नङा होमबा बिमा बिफानिफ्राय मोननायसो बेखायनो गुबुननिफ्राय मोननायखौ अननो रोंनांगौ माने गुबुना होनायखौ अननो रोंनांगौ बिमा बिफा होनायसोथ' नोंसोर बायनानै लानो हायाखै बेखायनो एसे आन्दाज खालाम जेरावबो नोंनि बोलोआ सोलिया जेरावबो नोंनि साननाय बायदि सोलिया जेरावबो नोंनि गोहोफ्रा सोलिया नोंनि दुगा माराया सोलिया जेराव आयेन दङ बेयाव साजाबो दङ बेखायनो सालायनांगौ बायदिहै सालायबानो जाबाय लामाया खारन जेनेरेलसो नोंनि नङा आंनि नङा बयबो थाबायो लामाजों हामबायसै।
बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय